माब्लाबा हर गेजेरनि खोमसिथियाव थाखोमाना जोंनि सायाव सोरबा नोजोर होबाय थायो, जायनि गुमुर जों मोना। नाथाय गाज्रि जाथाया जेब्ला जानो हमो, जों अब्लासो मोनदाङो दि थारैनो बे खोमसिथियाव जोंजों लोगोसे सोरबा गुबुनाबो दंफायो। बे सल'आ जादों राजुनि। राजुआ रांखान्थियारियै गोख्रों जाना गावनि जिउखौ साबसिन खालामनो क'क्राझारनिफ्राय गुवाहाटीयाव खामानि नागिरना फैदोंमोन। गुवाहाटीयाव सफैना राजुआ मोनसे कम्पानियाव जइन जाफैनायसै। राजुआ सानफ्रोमबो गावनि खामानिनिफ्राय हर थौनासो ओंखारबोनो मोनोमोन। खामानिनिफ्राय गखांना बिहा गोलाव लामा थाबायनो गोनां जाबावोमोन। सानसेखालि हराव राजुआ खामानिनिफ्राय गनाया 10 रिंगा जाबायमोन। जेब्ला बियो ससे लामा थाबायबोयो, अब्ला ज्राम ज्राम अखा हानो हमनायसै। बिहा साथा गैयामोन। बियो गंसे दखान जिङाव जिरायना अखा हागानायखौ नेगासिनो थानायसै। बाल सोलै बे अखायाबो, गारि नेयाबा जानाय नंला। दानो हागानाय नंखाया बे अखाया। अखाया जोबोर गोसायै हागासिनोमोन। बेखायनो बियो साननायसै 20 रां भारा होना न'सिम थांनो होनना। बेबादि बोथोरावबो गुबुन सानफ्रावलाय थांलाय फैलाय गारि नुनो मोनोमोन। नाथाय दिनैनि बोथोरा गुबुनमोन। ना खाथि खाला गारि खारगासिनोमोन आरो ना सोरबा मानसि दंमोन। हाब बे अखायालाय बेसेथो गोबाव हाबाय थाबावगोन? अखाया हागाथारदो, नङाबा गारि गंसेल' फैना होथारदो। अखानिफ्राय गावनि मबाइलखौ रैखा खालामनो राजुआ हानिफ्राय मोनसे प्लास्टिक केरिबेग दिखांनायसै आरो मबाइलखौ सोनायसै। राजुआ बे मोनसे जायगायावनो दसे गोबाव सम जिरायना सिगारेट सोबनो लानायसै। दसे सम उनाव सासे मानसिया राजुनि सेराव फैनायसै। बै मानसिनि मोखाङा खोबजोबनायमोन। बियो सि-जोम जोमफबनायमोन। बिखौ नुना राजुआ सुखुवा सुखुवा मोननायसै। सोर मोनथियो सोरनि गोसोआव मा थायो। अब्ला अखाया थाइफ्रिनो हमबायमोन। बेखायनो राजुआ जेसे थाब हायो एसेनो बै जायगानिफ्राय न' फारसे थाबायबोनो लानायसै। आगानब्रैसो आवगायना राजुआ उनथिंजाय गिदिंना नायहरनायसै। नाथाय अब्ला राजुआ नुनायसै दि बै जिरायग्रा जायगायाव बै मानसिया गैला। बे समाव राजुनि गोसोआव गिहाबनाया जायगा लानायसै। अब्ला राजुआ गोसा गोसायै आगान आवगायनो लानायसै। राजुआ ससे गोलाव लामा दावबायबोनायसै। अब्ला अखाया ज्राम ज्राम हानो लाफिनबायमोन। अब्लाबो राजुआ थाथ'आलासिनो थाबायलांगासिनो थानायसै। अखायाव थाबाय थाबाय राजुनि आथिङा जेसेनो हायाव गोग्लैयो, अब्लानो लामानि दैजों जब' जब' सोदोब फैगासिनोमोन। नाथाय आरोबाव थाबायलांबावब्ला राजुआ मोनसे खोथायाव गोसो होनायसै दि बै दैनि जब' जब' सोदोबा खननै फैनो हमगासिनोमोन, जेन सोरबा बिनि बिखुं उन जाना बिजों थाबायफागासिनो। राजुआ उनथिंजाय गिदिंना नायनायसै। नाथाय बिनि उनथिंजाय रावबो गैयामोन। अखा थरथिंनि सोदोब सानना राजुआ सिगां फारसे थाबायलांनायसै। दसे सम उनाव राजुआ मोनदांबावनायसै जेन बिनि बिखुं उनाव सोरबा दं। बियो गिदिंना नायनायसै। नाथाय बे खेबावबो बियो रावखौबो नुनो मोनाखैमोन। नाथाय जेब्ला राजुआ सिगां फारसे गिदिङो, अब्ला बियो बागदावखांनायसै। गिहाबनायजों बियो सिमांना मोगथां मोननायसै। मानोना बियो जा नुदोंमोन बियो ना सैमामोन आरो ना हाग्रानि जुनार। बिनि खोमा फारनैया गोलावमोन। सासे मानसि बादि दलद गसंना बियो राजुखौनो नायहाबगासिनोमोन। हरनि खोमसिथि आरो अखा हानायजों राजुआ
बिखौ मोजाङै सिनायनाथ' मोनाखैमोन, नाथाय बियो आवगायलाङा होनना थिरांथा लानायसै। राजुआ बे जायगानिफ्राय गोजान जानो उनफारसे गिदिंलांनायसै। नाथाय जेब्ला बियो खेबसे गिदिंना नायो, अब्ला बियो नुनायसै दि दा बै जायगायाव रावबो गैला। अब्ला राजुआ साननायसै, बे साया माया नुनाया थारमारमोन जानो? थारमारमोनब्लाथ' दासिम थांना थाखानाय नङामोन आं। ससेल'थारसै न'आ, थाबायलांनोसै बे लामाजोंनो। राजुनि थाखाय बे जायगाया गोदानमोन। सानफ्रोमबो बियो गंसेल' लामाजोंनो न'निफ्राय खामानि आरो खामानिनिफ्राय न' थोंजों दावबायोमोन। बेखायनो बियो लामा सामा बारा जेबो मोनथिबाङामोन। ससे लामा दावबायबावना बियो जेन थेन थाबाय गावनि न'आव सफैनायसै। बै सानखालि राजुनि लोगोआ न'आव गैयामोन। साननैसोनि थाखाय बियो गावनि न'आव थांना दंहैयोमोन। गुबुन सानफ्रावलाय राजुआ खामानिनिफ्राय फैग्रिनो जायै लोङै मेंनायजों थाब उन्दुलाङोमोन। नाथाय दिनैनि समा एसे गुबुनमोन। बैसाङाव गोलांना थानाय राजुआ जेसेनो उन्दुलांनो नाजायो, एसेनो बियो उन्दुलाङाखैमोन। राजुआ थानाय न'नि खाथि खाला गुबुन गंसेबो न' गैयामोन। बायजोआव सोलिगासिनो थानाय ज्राम अखा आरो बारनि सोदोबल'मोन। अख्राङाव गोसायै अखा खोरोमगासिनोमोन। दहायनि खोथायानो दासिमबो राजुनि सोरगिदिं गिदिंथिंगासिनो। रोजा खेब उन्दुलांनो नाजानायनि उनावबो बियो उन्दुलाङासै। बे समावनो मायबा मोनसे सोदोबा राजुनि खोमायाव सौदावफैनायसै। मोनसे सिदोब गिसि सोदोब, जेन सोरबा मायबा जागासिनोसो। बियो बैसांनिफ्राय सिखारनायसै आरो बै सोदोबखौनो होसोलांनायसै। जानांगौ बै सोदोबा बिनि इसिं न'निफ्रायनो फैदों। जेब्ला राजुआ फ्ल'राव नायो, अब्ला बियो गोमोहाबनायसै। मानोना फ्ल'राव थै गोजा। बियो जेब्ला सिगां फारसे थांना नायो, अब्ला बियो नुनायसै दि किटचेननि फ्रिजआ गेवना दं आरो फ्रिजआव दोननाय बेदरा फ्ल'राव आलाय सिलाय जाना दं। अब्ला राजुआ एसे गोसो स्रां मोननायसै। साला, आंनि फ्रिजखौ खेवना गालांबायबा जाफैजागोनथ' आरो मावजिजों। राजुआ साननायसै दि गाव न'आव गैयै समाव हाग्रानि मावजिया हाबफैदों आरो बेदरखौ जालांजोब्बाय। बियो फ्ल'रखौ साफा खालामनायसै आरो उन्दुनो थांनायसै। जेब्ला राजुआ खिरखिजों बायजो फारसे नायहरो, अब्ला बियो सोरनिबा सायखं नुनायसै, जेन सोरबा गेटआव गसंनासो दं। बै सायखंखौ नुना राजुआ गिहाबनायसै। हाब, दिनै मा जादों? सोर जाखो बे मानसिया? गिहाबनायजों राजुआ गावनि बैसाङाव गाखोफैनायसै। राजुआ जेबो खोथाखौनो हमना मोनाखैमोन। बियो बेनि सोमोन्दै सानगासिनोमोन। अब्ला बे समावनो न'नि गासैबो लाइटआ गोमोरलांनायसै। राजुआ गावनि गुवाहाटीनि सासे लोगोखौ कल खालामनो फनखौ दिखांनायसै। अब्ला बियो नुनायसै दि बिनि फनाव नेटवर्कआनो गैया। बेफोरखौ नुना राजुनि गोसोआव गिलुं जानाया बांनायसै। अब्ला बे समावनो राजुआ सोरनिबा गोसा आथिंनि आगान खोनानो मोननायसै। राजुआ सिखारना दरजा जिङाव थांनायसै। बियो खोनानायसै दि बै आथिं आगाननि सोदोबा बिनि रुम फारसेनो दावबोगासिनो। नाथाय दसे उनावनो बै सोदोबा गैया जानायसै। राजुआ मोनथिनो गोसो जाना दरजाखौ खेवना नायनायसै। दरजा खेवब्ला राजुआ नुनायसै दि बिनि दरखं मोखाङाव सोरनिबा आगान दं। नाथाय बै आगाना मानसिनि नङामोन। बियो गावखौनो सामलायनायसै आरो लोगो दरजा फांनायसै। नाथाय बियो मा मोनथिगौमोन दि बिजों मा जागौमोन। दरजा फांना राजुआ जेब्लानो गिदिङो, अब्ला बियो नुनायसै बिनि खथानि खनायाव बै जुनारबादि मानसियानो गसंना दंमोन, जायखौ बियो लामायाव लोगो मोनदोंमोन।
बेखौ जुनारसो होननोना रायखससो बुंनो। बै रायखसा खनायाव सिरियैनो गसंगासिनोमोन। बिनि खुगानिफ्राय गरदनाय बादि सोदोब जागासिनोमोन। अखा मोफ्लामनायजों राजुआ बिनि गासै सोलेरखौनो रोखायै नुनो मोननायसै। राजुआ बिखौ नुना सुहाबलायनायसै। राजुनि खुगानिफ्राय रावानो ओंखाराखैमोन। बे समावनो बै रायखसा गावनि आगानखौ राजुनि फारसे लासै लासै आवगायनो हमनायसै। राजुनि आखायाव बारग'नायनि जेबो राहा गैयामोन। अब्ला हरखाबै टेबोलाव थानाय राजुनि मबाइला रिंखांनायसै। जानांगौ बिखौ सोरबा कल खालामगासिनो। बिनि मबाइलनि रिंनायखौ खोनाना बै रायखसा मबाइल फारसे थाबायलांनायसै आरो मबाइलखौ गारख्रुबनायसै। बे समावनो बेबादि मोजां खाबु मोननाय नङा होनना राजुआ गोख्रै गावनि रुमनिफ्राय ओंखारलांनायसै। बियो बायजोआव ओंखारलांब्ला रायखसजों हमजागोन होनना बाथरुमावनो थाखोमानो हाखु दाखु खारलांनायसै। बियो बाथरुम सिङावथ' हाबफैबायमोन, नाथाय बियो साबोनाव गालिनना गोग्लैनायसै, जेराव बिनि खर'आ वालाव गोसायै नांनायसै। बेयावनो राजुआ थर गैयै जाना गोग्लैना थानायसै। अखानायै फुङाव जेब्ला राजुनि रुममेटआ न'आव फैयो, अब्ला बियो राजुखौ बाथरुम सिङाव गोग्लैना थानाय नुनो मोननायसै। बियो राजुखौ जेन-थेनै दिखांनो नाजानायसै। दसे सम उनाव राजुआ थरआव फैनायसै। बियो गावनि रुममेटनो गासै खोथाखौनो खोन्थानो लानायसै। राजुनि खोथाखौ खोनाना बिनि लोगोआ थारैनो गोमोहाबनायसै। बियो मोनथिनायसै दि थांनाय हराव राजुआ जाय रायखसखौ लोगो मोनदोंमोन, बियो राजुखौनो बुथारनो फैदोंमोन। बिसोर सानैबो बै सानखालिनो बे जायगाखौ गारना गुबुन जायगायाव थाहैनायसै। बै साननि उननिफ्राय राजुजों बै रायखसा आरोबाव नुजाफिनासै। नाथाय जेब्लानो गोसा अखा हायो, अब्लानो राजुआ गिहाबनायजों थोर थोर खमफिनो हमो। मा थिक बियो जोंनि गेजेराव दाबो दं।